बिथां जोंनि दानि बिटिआरनि EM मानगोनां रेवरेवा नार्जारि। दा बिथां सारखौ आङो पार्सनेलि खोब मोजां मोनो आरो मानबो होयो आरो बिथाङाबो आंखौ मोजां मोनो, अनो। दा जियानो जा, गोलाव सम बिथाङा जोंनि जातिय संगठनाव थानानै, माहारियारि आफादाव थानानै बर' आरो बर' हारि आरो समाजनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों। हारियाव आरो समाजाव बिथाङा गोबां बिहोमा होदों। बिथांनि बे बिहोमाखौ, बे कन्ट्रिबिउसनखौ जोङो रावबो बावनो हाया आरो जायनि थाखाय बिथांखौ जों बयबो सनमान होयो, मान होयो। बे हिसाबैनो आंबो बिथांखौ मान होयो आरो सनमान होयो। दा जियानो जादोला, आरो बे सनमान आरो मान होनायनि थाखायनो बिथांखौ इउपिपिएल आरो बिजेपिनि जा जथाय सरकार, बे सरकाराव सासे EM हिसाबै सायख'नाय जादों, अर्थात EMनि बिबानखौ होनाय जादों। दा बिनि ओंथियानो जाबाय बिथाङा जोंनि दानि बिटिआर सरकारनि सासे दायथ'हिल बेक्ति बा खोब माने बिबान गोनां, रेसपन्सिबोल सासे पार्सन बिटिआर गभमेन्टनि। दा बे बेलायाव बिथाङा बुंनाय बायदि हसाखै जुदि गाबोननि समाव बिटिआर गभमेन्टआ बबेबा बिथिङाव जुदि फेलें जायोबा, बेर्थ जायोब्ला, बिनि दायनिगिरिया दा बिथाङाबो जागोन। बिथांनियाबो बे दायनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा। जिथु माने बेर्थतानि जि माबा अंखिदार, बिथाङाबो सासे। दा जियानो जा, बिथाङा दाखालि जि मोनसे खोथा बुंदों, बे खोथाखौ मोजाङै साननानै नायोब्ला आं नैबेखौसो बुंनो नागिरदों, बे थारैनो बिथाङा सासे EM हिसाबै गाव फेलें जादों नामा? EMनि खामानि मावनायाव सासे मन्थ्रिनि बिबान लानानै बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ, बेखौ मावफुंनो हायाखै नामा? आरो जायनि थाखाय बे दायनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय बिथाङा गुबुननो दायखौ जाबसिनदों नामा? बे मोनसे सोंथिया सिखारो। मानोना बिथाङा सासे बिबान गोनां सासे EM हिसाबै सरकाराव थानानै बेखिनि जि खोथा बुंबाय, बे खोथाया मालाबाबो गनायजाथाव नङा। आरो बिथाङा प्रमद बर' सारनि सायाव जिखिनि एलिगेसन लाबोदोङो, बे एलिगेसनखौ लाबोनायाव जोङो नैबेखौसो सानदोङो, दा बिथांनि जयगथा आरो दैखथायाव दिनै मोनसे कुइसन मार्क जानानै थादों। दा बिथाङा बेसेबांखिनि EM हिसाबै रोंगौथि दङ? दा जियानो जा, जोङो नैबेखौनो बुंगोन, बिथाङा जिहेथु सासे दायथ' गोनां, most responsible person of BTR government, बे हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय बेखिनि खोथा ओंखारनाया जोंनि बयनिबो थाखाय दुरभाग्यजनक। आरो दहाय आं सिगाङाव बुंनाय बायदिनो, गमामायै जुदि गाबोन बिटिआर गभमेन्टआ बेबायदि फेलें जायोब्ला, बिथाङाबो बे फेलें जानायनि सासे दायनिगिरि जागोन। बिथाङाबो बेनि दायनिफ्राय मालाबाबो खारग'नो हानाय नङा। सार, मोनसे गोसारबावदों, जिहेथु रिजनेल जिथु पार्टिसफोर, बे दिनैनि दिनाव जमा जानांगौनि मोनसे बाथ्रा ससियेल मिडियायाव खोब गोसारबाय थादों। जिहेथु कास्टम बसुमतारी बे सायाव बिबुंथि लाखिदों। ज' जानायनि खोथाखौथ' बयबो बुङो। रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालामो। बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो। खिन्थु प्रेक्टिकेल पलिटिकेल फिल्डआव जोङो बेखौ बेसेबांखिनि मावफुंनो हायो, बेसो गिदिर बाथ्राया। स' दिनैनि दिनाव पार्सनेलि जुदि आंबो बुङोब्ला, जोङो खौसे जानानै खामानि मावनो नांगौ। खिन्थु पलिटिकेल लेभेलाव बेखिनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथाय एसे दद दद थाहैयो, आं बेखौ सानो आरोखि। खिन्थु बेक्तिगत हिसाबै जोंबो बयबो खौसे जानानै खामानि मावनायखौ लुबैयो। बिजेपि आरो इउपिपिएलनि जिथु लोगो सोमोन्दो, बियो सिङाव माबा मोनसे जादों नामा? गावस्रानायनि मोनसे लामायाव दङ, जेराव गिबि मन्थ्रि बिथाङाबो साननैसो सिगां बिटिसिनि बिसायख'थियाव जों आलादा रोखोम गेलेगोन। गेलेनायनि EMआ दिनै गावनि हेड, गावनि जाय बस, गावनि माने गाहाय बिथांखौनो बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंबाय। पार्टिनि मानसिफ्रा आलादा रोखोमै सावरायदों। बे सिङाव माबा मोनसे जानानै दङ? बिसायख'थिया खाथि खाथि सौफैयोब्ला बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव हान्जानि जिथु स्ट्रेटेजि, बे स्ट्रेटेजिनि सायाव खोथा बुङो। थ' बेबायदिनो बिजेपि हान्जायाबो गावसोरनि खोथाखौ बुंदों। निस्सय जोंनि इउपिपिएल हान्जायाबो साननैसो उनाव बेफोरनि सायाव माखासे खोथा बुंगोन। थ' बियो बिजेपि हान्जानि खोथा, बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै। जोंहा जिहेथु दासिमबो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारावबो जहाय जों जिहेथु जथाय सरकार सालायगासिनो दङ। दासिमाव आंनि सानस्नायाव नोजोराव बेबायदि जोङो मोनबो नुहुराखै। अदेबानि फैगौ बिसायख'थिनि समाव बबे पार्टिया मा स्ट्रेटेजि लानानै खामानि मावलाङो, बे गावबागाव पार्टिनि जागोन। दासिमाव नोंथांमोननि हान्जाया माबायदि स्ट्रेटेजियाव दं? दासिमाव जोंनि आंनि खाथियाव जेबो इनफरमेसन गैया आरो बिनि सायाव आंहा बुंनायनि दा माने पावारबो गैया होननानै आङो बुंगोन। दा जियानो जा, जोङो नैबेखौ नुबाय थादों दिनैनि दिनावहाय, जिथु आंनिसिम जिखिनि इनफरमेसन दङ जे बिटिआर ओनसोलाव थानाय जायफोर बिजेपिनि दैदेनगिरिफोर, बिथांमोना मुख्य मन्त्रिनो, चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो। थ' बे हिसाबैनो निस्सय बिथाङा माखासे रिपर्ट मोनदों। आंनि मिथिनायाव जे बिथांमोना गोबाङानो बुङो, जिहेथु एखनब्ला सावरायलायनायावबो हसा मिसायै जोंजों जों रायलायनायावबो बुङो, बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेकसन जायोब्ला जों बिजेपि हिसाबै 35था समस्तियावनो देरहागासिनो दं, 40थानि गेजेराव 35था समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं। निस्सय बेफोर रिपर्टफोरखौ सिएमनो हरदोङो जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदोङो। खिन्थु आंहा सन्देह दङ, जुदि गाबोननि समावहाय इलेकसन जायोब्ला बिजेपिया 40 माइनास 39 सिटआव देरहागोन ना देरहाया। खिन्थु आं हिसाबै, इउपिपिएल हिसाबै जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ, गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला 26 प्लास सिटआवहाय इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दं। बे रोखा, नोंथांमोनहा लिरना लाबानो जाबाय।